नोंसोरलाय एसे हराव जोंनाव बियो सोर बिसोरलाय मोनसेया र' हाथरखि बुंगासिनो आं सोर होनदों आं नोंसोरखौ ओइ बेटा खेला नङा दे रावबो जों पुलिस हजों खाथिनि थानानिफ्राय फैदों नाथाय सारमोन जोंनावलाय मा मोनफैदों माने नोंथांमोना जोंनाव फैदों जे जों मानि थाखाय फैदों दसे उनाव मोनथिगोन होमबा नोंसोर पुलिसनि मानसिसो हो माथो बाबु माबा सन्देह दंबावो नामा जोंनाव पुलिसफ्रा जमा जमा मेहेर नाथाय सारमोन नोंथांमोना जोंनाव मानो जेनेबा जों मा खालामदों आथु ओइ नोंखौ जों लांनो फैदों आंखौ लांनो फैदों नाथाय आंनि फिसायालाय मा खालामदों सार मानो लांनो फैनांगौ जाखो दे मा दाय मावदों आंलाय हो दायखौथ' नों मावबाय आयेननि नोजोरनिफ्राय बोरै बासिगोन ओइ सार माबाफोर फोरमान दंबा बुं नाथाय आंखौ बेबायदि लांनो हाया नोंसोरो आरो सारमोन नोंथांमोना मोनायावनो फैनानै बेबायदि आंनि फिसायखौ मानि दायाव बेबायदि हमनो फैखो जेबोखौनो खालामाखै जोंथ' आरो आंनि फिसायाबो जों खौरां मोनदों बेनिखायसो फैबाय आरोथ' नों जोंजों दानो थानायाव थांनांगोन थाङा आङो मा खालाम नोंसोरलाय बेबायदि लांनो हागोन नामा सारमोन आथ' बबे थानानिफ्राय फैदों जों बे गामि खाथिनि थानानिफ्राय फैदों नाथाय आंनि खिलाफलाय मा दङ जोंनिसिम नोंनि सायाव मोनसे कमप्लेन दङ मा आंनि सायाव कमप्लेन नाथाय मा कमप्लेन थांदों सार आयेननि बेरेखायै फालांगि खालामनायनि दायाव जों नोंखौ लांनो फैदों मा आइ सार नोंथांमोना माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों खोमा आंथ' जेबो बेबायदि फालांगि खालामाखै मा फोरमान मोननानै सोर खिन्थानाय आरो आंखौ बेबायदि हमनो फैनो डाइरेक्टनो आं थाङालै ओमफ्रायथ' नोंसोरबा पुलिस नंगौना नङा आइडिया देखाय गोख्रैनो ओइ हिर' बांद्राय खोथा बुंदों हा ओइ सार खालामनाङा मेहेर नोंबो ओइ हिर' नों जोंखौ फोरोंनाङा जों मा खालामनांगौ मा खालामनाङा नाय सार जायखिया डाइरेक्ट खोथा नोंनि एसेबां गरम माथो र' थानायाव थांबासो मोनथिगोन आरो सासे अफिसारखौ नों बेबायदि आखाइ होदो नोंसिनाबोथ' जायाखैना जेबो दायखं खालामाखै आंखौ बेबायदि दाय होफैदों नंखायनो माथो रायलायबावनो मानसिखौ लानानै थु जि रायलायनांगौ थानायाव रायलायफै नङा सार बेफोरबायदि खालामनाङा आंनि फिसाया जेबो खालामाखै जेबो दायानो गैया मेहेर नोंबो रागा जोंनो नांला मोजां रायलायगोन ना जोङो बिसोर बुंनाया नंखालि हाथरखि आं बेबायदि जेबो फालांगि खालामाखै बेबो आयेननि बेरेखा नङा नाय सार जों सिम्पोलैसो थाग्रा मानसि माने बेयाव फैनायाबोथ' जों बावखायाखैना जोंनि मिथिनाय बायदियावथ' नों दायनिगिरि बेखायनो जोंथ' नोंखौ सोंलु सोंला खालामबाबो लांखानांगोन नाथाय आं बिदि जेबोखौनो खालामाखैलै सार आं सिम्पोल ओरैनो थथ'सो सालायो सोरथो सिखावा आं दाय मावदों होनना लायो आं सिखाव खावदों होननानै राइट मिस्टार बसुमतारी जों बे गामि खाथिनि पुलिस थानानिफ्राय फैदों अके दे मानिबाय सार नोंसोर पुलिस थेवबो आंखौ सोर खबर हरा बेबायदि आंथ' बिदियाव गैया ए हिर' जा बुंनांगौ गाबोन थानायाव बुंदो नङा सार प्लिज होननानै आंनि फिसायखौ दालां माने जेबोखौनो खालामाखै बियो बेखायनो बाबु आयेननि बेरेखा खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ रायलायनो एसेबां सम गैला थु लाब गैया नोंसोर आंखौ लांबाबो गाबोननो फैफिनखागोन आङो जरा सारमोन अब्ला आं न'आव फन खालामग्रोनि ना ओमफ्राय नांगौबा नोंथांमोना जोंनि फेमिलिजों रायलायदो फेमिलिखौ लानानै फैयो ना मायो थानायावल' फैदो होनबानो जाबाय जेबो नङा हाथरखि गाबोननो फैफिनगोन लांबाबो जेबो नङा बिब्दि दाबुं मेहेर गिनो ओंखारो आं आइनो फन हरनो र' देनाय हरनाय दाथ' बुं हिर' नोंजों सोर सोर लोगोआव दंफाबावो नोंनि बेबायदि फालांगिया माब्लानिफ्राय सोलिनाय नाय मोनसेथ' आं जेबोखौनो मिन्थिया नोंसोर मा बुंलाबायदों आं जेबोखौनो मिन्थिमारा सारमोन प्लिज आंखौ फोथाय बेबायदि आरो फोरमान गैयाबा बोरै लांनो ओरैनोबाबो नोंसोर हगारफिनखानांगोन ना जाबाय दे थ'दो सार आं जेबो मोनथियालै नोंथांमोना अनना बेबायदि लांनाङा मेहेर फनानो हुब गोजासो जोंना ओमफ्रायो जेबो नङा दे सार नोंसोर लांबाबो आं फैफिनखागोन बेबायदि दा खालाम सारमोन जाबाय दे बेफोरबायदि गाबलु गाब्लाबाबो जों बेफोरखौ जेबो मिन्थिया जोंहा जोंनि डिउटिखौसो मावदों आं लाङा नोंसोरखौ मेहेरखौ दाय गैया गारा बेबायदि लांनो हाया मानसिखौ आंबो थाङालै दाय गैयाबा आरो आं थांबाबो फैफिनखागोन ना जों बेबायदि मानसियानो नंथारा नांगौबा हजों जोंनि न'नि मानसिजों रायलाय अब्लानो मिथि मोनगोन सिरि था सानैबो जुदि थांनो बायोबा बेबायदि खामानिखौ मानोथो मावो आं मिन्थियालै सार जेबो फालांगियाव ओंखारफेराखै आङो ओरैनो थथ'सो सालायो बेबो मैया दाख्लैनिफ्रायसो नोंथांमोना मा बुंदों औ नोंथांमोना मोजां नायबिजिरबानो जाबायना जोंनि बेकग्राउन्डखौ सोंथि खालामनाया जोंनिसो खामानि फैनो गोसो गाबोन फुङाव फैबानो जाबाय थानायाव अब्लानो लोगो मोनगोन नोंसोर आंखौ लांनानै मा मोननो दे लाब गैयाना बेखौ सिन्था खालामनाङा आं दंना
ओइ सार दाय गैया गार आंखौ बेबायदि लांनाया मोजां जायासै सारमोन प्लिज अन्नानै बेबायदि दाखालाम आंनि फिसाया बेफोरबायदियाव जेबो आखाइ गैया आमफ्रायथ' फन मोनसे मोनथ'गोन ना आं न'आव फन खालामगौमोन जों बेबायदि गाबनाय इमोसनेल बेफोरबायदिया जेबो सोलिया माबाफोर रायलायनांगौ दं बुंनांगौ दं फेमिलिजों फैयो ना मायो थानायाव फैनानै बुंफै सार नांगौबा आंखौबो लांफाना ओइ हाथरखि बेबि टेनसन लानाङा सार हगारनानै बेयाव बिनि आखाइ गैया ए मा नायबाय थाखो दे थ'दो दाय ओंखारबाय जेला लांखाथ' नांखागोन गोरोन्थि खालामबाय सारमोन नोंसोरो सार प्लिज फनखौल' हरथ' अब्ला जोंना फना अफ जाना दंजोबो थुदो जा रायलायनांगौ थानायाव रायलायदो बिराद रायलायबाय मा फोरमान दंब्रा सारमोन नोंसिनाव जों नोंखौ एसेबां हाखु दाखु लांनो नागिरदों टेनसन लानाङा बेबि ओमफ्रायथ' ना जायखिया नों न'आवल' खबर हरदो नायल' गाबोन फुङावनो फैफिनगोन आङो बिसोर आंखौ जोबनानै दोननो हायाना लाखिबाय थानो गाबोननो फैफिनखागोन ना आंलाय अब्लाबो नोंखौ आं बेबायदि हगार हरा दुखु जानाङालै ओखि आं फैफिनगोन ना गाबोन सोरांबानो नोंनि सेराव खारबोफिनगोन आङो जेराव मेहेरा जेबो दायखौनो मावाखैबा अब्ला नोंल' मोजां थादो ओखि आंखौ हमना मा मोनो दे आंहा जेबो दायानो गैखाया लांनाङा सारमोन मेहेरखौ हेगार आं मा खालामबावनोदि दाना आं आबौमोननो थांनि र' मेहेरखौ पुलिस थानायाव लांबाय आब' आं बिनिफ्रायनो हरनांसिगोन आइनो फनखौ आब' ओइ आब' सोर जाखो आब' आंसो आब' जोंहा आयु मा जाखो हाथरखि आब' जोंहा मेहेरखौ लांबाय नै दासो लानानै थांदों माने हासोर लांदों मिन्थिया आब' जायखिया बे गामि खाथिनि पुलिस थानानिफ्राय पुलिस फैदोंमोन ओमफ्राय बिसोर साब्रैसो फैनानै लांबाय मेहेरखौ आरोथ' नंखाय दाय मोनदों मेहेरखौ माबा फालांगि आयेननि बेरेखा आन्ना बायनानै लांदों मा खाथिनि थानानिफ्राय पुलिस फैनानै लांबाय आं बेसेबा लाखिदोंमोन बिसोरखौ ओमफ्राय आंबो थांबानो बुंदोंमोन मेहेरखौनो लानानै थांबाय आरोथ' रायलायनोबो चान्सखौनो होनो नागिराखै रलाय नानि हा माब्रैथो बेबायदि हरखाबै फैनानै लांखो मिन्थिया आब' आंनाथ' मेहेरनाबो आंनाबो फनानो बन्द'बाव नोंनि फनखौ होथ'नायसाय आं न'आव फन खालामनि हा बेबायदि हरावनो हर फैनानै मानोलाय बेबायदि लांफैखो नङा ओमफ्राय मानसिफ्रा पुलिसानो मार औथ' आब' ड्रेसथ' गाननायमोन पुलिसनिनो आंथ' गासैबो बुंबाय थादों जा रायलायनांगौ थानायाव फैनानै रायलायल' बुङो बेबायदिथ' जानामोनहाय रनाय र' आं हजों आइमोननो खिन्थाहरनि दे फैनाय सिङाव फैनाय ओमफ्राय फन खालाम आयौ हा दाबो सोराङाखै बिहामजोआलाय मा फन हरखो औ हेलौ बिहामजो आयै मेहेरखौ लानानै थांबाय मा आयै मा जादों बिहामजो आरो मेहेरखौलाय सोर मानो लांखो हा आयै माबा मोनसे नंखाय दायावनो बे गामि खाथिनि पुलिसा फैनानै मेहेरखौ हमनानै थांबाय मा होनखो बिहामजो हा बोरै मा दाय मोननानै बेबायदि लांलाबायखोसै मेहेरखौ माबा नंखाय आयेननि बेरेखा फालांगि मावदों होननानै सन्देह खालामनानै लानानै थांबाय हे मानोलाय बेबायदि आयौ हा माब्रैथो बेबायदि जानो मोनखो जेबोखौनो मिन्थिया आयै जोंथ' बे जायगायाव फैनायाबो बावाखै दा आरो बिसोरबा मानो बेबायदि फैना लांखो पुलिसानो फैमारदोंमोन मेहेराबाया बोरै बिदि हमजालायनाय जाखो दे बेबो पुलिसजों बबे थानायाव होनदों बिहामजो हा बबे थानायाव लांदों आयै बे गामि खाथिनि थानायावनो दं होनना बुंदों हाबाब गथ'फोर बेखायनो आं गिखाथारोमोनहाय नोंसोरखौ मिन्थिबायना बेखायनो आं बिदि आलदा जुदा गियोमोन दे नों दुखु जानाङा दे सिन्था दा खालाम आं फैगौ र' आयै आं
गोबां लाखिदोंमोन नाथाय बिसोर जेबोखौनो खोनासङासै बिहामजो एड्रेसखौ हरनायसै आं फैगासिनो र' फैगौ आं दानो फैगोन आं नों लकेसनखौलाय एकदम डाइरेक्ट हरखा आंनो आं फैगासिनो ओरैलाय बेबायदि लांनो हानांगौ हा मा प्रुफ मोननायनि आं लायफिनगोन आंनि आबा मेरखौ र' आं हरनि र' आयै हे आफा इसोर मा जानांगौ मा जाखो गथ'फोरजोंलाय मालाय जायगा हरनि समाव बेबायदि लांनाय आं खिन्थु थिग मोनासै दे थिग मोनथारासै आङो सोरां आबासान आयै जों दानो ओंखारलांनांसिगोन मा जाखो जों दानो हजोंहाय माबा थानायाव थांनांसिगोन सोरां मा थानायावलाय मानो थांलाबायनोसै औ थांनांगोन जोंहा आबा मेरखौ पुलिसा हमना लांबायनो थुदोथ' सोरां मा मोखां नायबाय थाखो गोख्रैनो थांफिनोसै आयौ आंनि आब' सिमाखौलाय मा हमलाबायनानै लांखो पुलिसालाय हो मा दायाव बिहामजो माबा नंखाय दायावनो आयै हाथरखियाथ' बिदिनो बुंदों मा फोरमान थानायनि बेबायदि हमना लांखो मानि दायाव थुनायथ' आबा रायलायनो सम गैथ'ला थुनाय गथ'खौ लाना फैफिननि न'आव बेबायदि लांबानो जागोन नामा आंनि आबा सनाखौ र' बै सिगांनिफ्राय लेफ्ट लादो आफा हाबाब जायगाफ्रानो माबायदि मोनथिला आरो माब्रैबा बेयाव फैखो हांलायावबा खाथि लामा गुदिफ्रावसो दं नंदोंमोन मायबा लामायानो थाङो एफा गोजान दे आबा लकेसनफ्रा मोजां नाय ओमफ्राय खिन्था लामाखौ मोजाङै औ जागोन दे र' थाबल' सहैथोंसै जों ओमफ्राय बैनिफ्राय डाइरेक्ट थांखानोसैबो बेयाव थानायाव औ मानसिखौ लाबोफिननांगोन ना आंथ' जेबो मोनथिखाया सोरां रायलाय होनलायबाबो जोंहा फिसालाखौ न'आव लाबोफिनथारनांगोन मारैथो बेबायदि जालायखो बियो मोनथिला बेबायदिथ' हमजानाङामोन जोंहा मेराथ' बेबायदि जानोनो हायालै आयै जियानो जा सोरबा फाव फान्दायनायसो दां बाराबाथ' बिथिंहा फैनायानो बावाखै बोरै बेबायदि फालांगियाव नाम थाखो हो जों थानायाव थांबासो मोनथिगोनलै आयै लकेसनाथ' बेनोलै बेखौनो देखायदों अब्लालाय न'आ बेनो दा बेखौनो बायदि मोनदों आंबो थौदो होमबालाय खेबसे हाबनायना नायनोसै औ ओमफ्रायथ' फनाबो जायानो ओमफ्रायथ' खोनाबायना सोरां दाथ' सोरां थखायाखैबो सोरनावथो सोंबावनो डाइरेक्ट हाबफिनसै थुदोलै बेखौनो जाहोगोन बायदि मोनदां हामसैल' औ आबा थुदो ओमफ्रायथ' डाइरेक्ट हजों थानायाव थांसै बेनोथ'लै आयै बेबायदिखौ लगे थांखियाबा जायाना दा नङाबा बाथ्राया बेनिफ्राय बेयावसो थांबावगोन औलै आयै थाब रायलायनानै लायफिनसै दाबा माब्रै दं आंनि आबा सनाया अखायाबो दिसथाबहाय हागालाबोना थ' हाबाथ' जायगायाबो आन्दो खोमसि दरसेहाय मा मुं होनदों लाबोनायखौ सार मेहेर बसुमतारी मैया मोनायावसो लाबोदों मानसिखौ औ सार मैया बे थानायावनो लाबोदों होनना बुंदों मेहेर बसुमतारी बेबायदिथ' जेबो केस फैयाखै सार मा बुंनाय जाखो बेलाय मानसिखौथ' मैया लाबोथारदों बेहायनो थानायाव बेबायदि केसथ' जेबो रेजिस्टार जायाखै मा बुंलाबायखो बेफोरखौलाय मेहेर बसुमतारी नायनायसाय दंदां रेजिस्टारावनो दंदां नायनाय औ सार नायनाय मा नोंसोर बहाबा दोनखुमादों हो मानसिखौ जों लांगोन बिनिफ्राय मिथिबायना लांखाथारगोन अह बेरे फुंजानि माथो जाफैखो नोंसोरलाय सार आंहा फिसालाया मैया बे थानायावनो लाबोजादो आरो मा जाखोसो बुंदों